তিপ্রাসা বাই তিপ্রাসানো সংঘর্ষ খাইয়ে ওয়ালা এরিবই বি শিক্ষাবই তিপ্রাসা বাই তিপ্রাসানো এরিয়াও সমস্ত শেষ খাইনানি তারা বুঝনাनै কয়নি প্রগ্রামखौ साब्लासा মন্ত্রী साब्लासा रोजाकनायबो बुजाकनायबो तिप्रासा बाइक सोबायजोंनायबो तिप्रासा गारि सोबायजोंनायबो तिप्रासा दिनारा बुमजानबो तिप्रासा ब्लासा अरखौ साबर फैगौ वानसादर फैगोना ओ एरियाव वानसादर फैगोना मुइतोनारदे गणेश किरिनाय जादेको थै तुमि नर याक याक और खाजक याको और गणेश ने सिरिनान बगे हाजि फैनोब्ला दिनि साइरो बिटिआरफोर ताइ वैसे जुदिं खांखाय साबो थै साबो थांसैनिया अबनो समस्त अमनो रुपमै खरकसा खरक खालामनाय media rakma ini belaki kha khamjak chini takho budiram debrama bona bo maharashtra hamjagai tipramata support khlaiye boro tipramata support khlaidang nai jengora khnaka jompui jolawmiya bjp dongni kaisa bazar sabang o bazar sabang thani jeng गोबां नर मिडिया बिसंते जों नुखा आरो जे चिने जनजाति मोर्चानि चिने बिपिन देबरमा जता सामान गुनुगुलांना नायखा हायनाय खानि सामान आबनो टार्गेट खाइना तिनि आरो चिने बुद्राम देबरमा आरो मदगने आमार बिसिने 2 नं वार्ड कीर्तिबासी पाराव चिने बिनि नुखौ काइसे नक खालि दङ नक बुक्सा माने आरो बर बारा दङै दङ ओ जागा ठीक सारा 10 टा के 10:30 पौने 10 टा अब हैरान खाना आजरावा ऐसारा बुम कितारे पेरिक रंगा और नहीं देखा चंग और नुका जे बुम न तो न फोटो रकम न नुका जे कांटा सांटा ताम रजार नक नुका तीन नक पाखा अब जास सिक्रिनान बागे खलाई माने तिप्रामो थानो ओम हाय चिकन चिकन बुम रुबै ओम हायके होइराने खैयै पुनि दिन ता वान चुक तिप्रामो थाम हायके ना हायने कबनै थांगना कमाइ थांगना ओमते चिकन चिकन बुम बाय तिप्रामथा कमाइ थांनाया अब तिनि नं मिडिया नि मिसिंति मासाव बनि बागै तिप्रासा बाय तिप्रासाना संघर्ष खायै वालाय रेबै बि शिक्षाबै
ত্রিপুরা এরিয়াও সমস্ত শেষ খাইজানি তামনি বাগै টাকার জলে এরিয়াও চিনি বরম गोनां एमएलए बिश्वजित कल बुटमानफ्रो गोबां बुटबाय बुटमान मानो ताबुक फनो आबनो नष्ट खाइजान बागै अब चक्रान्तसि अब बाय कुनु मुंसांगलाक बने बागै तिनि सानामसुंगो अमहाय जुदि सिक्रि जागना हिंकाय ত্রিপুরা मथानि बररकनि याक याकुं खाजागिया ত্রিপুরা मथानि जे जगह बिलेस खरनैसि ত্রিপুরা मथानि जे माने कवा खलाय बीजेपी र ताब खलाय दं माने प्रत्येकटा बिसुनो सब बीजेपी खलाय जत एरकाल चिनि तबले बसक तंबारो जुदि खलायलिना हंकाय बुनि द फानासि मे आसाव आं सैमनो पुलिस रंना आसाव बुइबाय चुकिनि आयां जे ओ बांग्लादेशनि फाइनेरो बाय चुकिलि रजागै आयंनि जे बररक बाय चुकिलि रजागै ত্রিপুরা नष्ट नै उसगानि खयनि प्रोग्राम के साबलासा मन्त्री साबलासा रजाकनायबो बुजाकनायबो ত্রিপুরাसा बाइक सबायजोंनायबो ত্রিপুরাसा गाड़ी सबायजोंनायबो ত্রিপুরাसा दिनारा बुमरजानबो ত্রিপুরা साबलासा और के साबर फैके वानसदर फैकेना ओ एरिया वानसदर फैकेना आनि मते कोन मते और वानसा फैमिया सुदु आयंवा दागि जाखा सै कवर है और फैरे फैका अबनो जों मा मथाकनाय जदि अबहाय जुदि अमहाय गतनानो जुदि मथागिया हंकाय यार मा तंगनाय मीडिया नि बिसिन जत ত্রিপুরা मथन यार मा तंगनाय याकुं याक खाजागिया नों जुदि आक्रमण खालामनानै रक्षा खायनानै बके यार मा तंगनाय नानो रक्षा मा खायनाय आं खायनो बुजागै तंनाय याकुं याक खाजाखाय दिगेरार जाखेरा तंनाय एलाट मांगनाय जत सारा ত্রিপুরা सारा अमहायके बुमरुय सिगिर सगानाय गुबुन बर जेन साधारण तो तंनाय रनो खास सबायरन नैमिनि अब कुनि कुनि जों बरगास्ता खायनिया मुइतनार दे अब गणेश एरिया गणेश बुधबा समानि जागावा एरिया मुइतनार दे गणेश किरिनाय जादेको थै तमिन और याकुं याक और खाजागियाको और गणेश न सिगिरन बगे हाकि फाइनांगला आं तिनि साइरो बि केयारफुल ताई वइसे जुदिं खांकाय साबो थै साबो थां साइमिया अबनो समस्त अमनो रुतुगैचन खरचा के ति खालायनाय इसकन हामबाय।